भैरबकुन्दनिफ्राय गबिन्द बसुमतारिया देरहालांगोन खाथां हरिसिङानिफ्राय सन्जय स्वर्गियारि देरहालांगोन सानजारां डक्टर नीलोद स्वर्गियारि रौतानिफ्राय आरो बिनिफ्राय फासनै सेरफांनिफ्राय दीपक बराल आरो बिनिफ्राय रुजु मोसाहारि धनसिरिनिफ्राय बे देरहानायफ्रा फ्राय खाथां जाबाय खारन दा गामि गामि बिपिएफनि जिथु परिस्थिति जोबोद गाज्रि थासारिया गासिबो बिपिएफ गारि गारि इउपिपिएल जाजोबगासिनो दं साननैसो बिजेपि मोनसे हावा जादोंमोन दा बिजेपिआबो गोबां बिजेपि गारनानै इउपिपिएलआव हाबगासिनो दं दा सोलायनाय नांगौ मानो होननानै बुंबा दिनै गुबुन हान्जाफोरा मोनसेबो एजेन्डा गैया इउपिपिएलखौ रायनानैनो इलेक्सन गेलेदों आरो क्षमता मोननो थाखायनो इलेक्सन गेलेदों खिन्थु इउपिपिएलआ दिनै मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावदों जे जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनांगौ बिटिआर सुक्तिजों सोमोन्दो दङ सिमा बारायनाय आरो बेनिफ्राय एनडिएफबि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन होनाय मुंख्लं नखरफोरनो मदद होनाय जौगाखांनाय लाबोनाय 1,500 कोटि थाखाखौ लाबोनानै जौगानायनि खामानि मावनाय मोनबा इउनिभार्सिटि गायसननांगौ इन्जिनियारिं मेडिकेल कलेज बेबायदिनो गोबां फारसेथिङै जाहैबाय दुर्नीति रां जाख्ल'नायखौ होबथानायनि थाखाय खामानि मावनांगौ दा बे थांखिखौ लानानै इउपिपिएलआ दिनै खामानि मावनो ओंखारदों दिनै बिटिआरनि माखासे रिभिउ खालामफिनदोंमोन नाथाय दिनै बिपिएफनि गाननानै गोबां जायगायाव फोजोबदों मा बुंगोन बिथाङा गावनि थांखि लानानै मा खालामदों बुंनांगौ जेबो गैया गणतन्त्र बयहाबो अधिकार दं नाथाय रायजो राजाया बबेया सैथो बेखौ नायगासिनो दङ जों गोबां एकर्ड खालामबोबाय जोंनि थांखियाव मोनसेबो एकर्डजों जों सहैयाखै बिथां खालामनाय उनावहाय हाग्रामा खालामनाय दिनै खालामनाय गासिबो एकर्डखौ नायोबा जों आलादा रायजो बिनायमोन हिसाबै आलादा रायजो बिनायनि खाथियाव जों सहैनो हायाखै आगानफा आगानै आवगायदों दा बेखौ नायजोबनानै सिगांनि बबेबा एकर्डआ साबसिनमोन नैबे एकर्डआ गाज्रिसिनमोन होननायनि खुनु भित्तियानो गैया जुक्तियानो गैया दा जोंहा आगानसे आगानै आवगायलांनांगौ बिथांमोनहा जुदि मोनसे गिदिर थांखि इयुनाव जुदि दङबा मावनायनि बे थांखिखौ लानानै मावलांथों नाथाय दा बिटिसि इलेक्सननि समावसो बेफोर आयदाफोरखौ थिखांनानै बबेबा हान्जानि हेंथायै बबेबा हान्जानि थाखाय बाथ्रा बुंनाय बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा पियरलि इलेक्सननि थाखाय जादों होननानैनो लागोन बेखौ फोथायनाय नङा आरो बेक्तिगत भाबै रावनिबो हेंथायै बुंनो थाङा आं बयखौबो सनमान होयो आरो बयखौबो अनोबो आंनिफ्राय दुइसिनफोरखौ नाथाय रायजो राजाफोरखौ आं बेखौल' खावलायगोन सोरनि लाइना थिग थांदों दिनै जेनेबा बिटिआर सुक्तिखौ होननानै बुङोबा सोरनि सुक्ति होननानै बुंनाय जायो बे जाहैबाय एनडिएफबिनि आरो एबसुनि मोननै आफादजों बाहायथ' दस्रा आफादाथ' सुक्ति खालामाखै आरो एनडिएफबि होनना बुंबा बे सुक्तिखौ दिनै रन्जन दैमारियाबो सहि होदों धीरेन बर'आबो सहि होदों आरो गबिन्दआ होदों सावरायग्राया होदों एनडिएफबिनि गासैबो हान्जायानो होदों दा बे सुक्तिनि सायाव दिनै खोथा बुंनो थाङोबा एसे बेखौ आरो 10 बार साननो गोनां जे बे सुक्तिया गोरोन्थि जादों होननानै बुङोबा बयबो गोरोन्थि जागोन थ' बे सुक्तिखौ हाग्रामायाबो बरायदोंमोन दा जों लुबैदोंमोन मा एबार जुदि बयबो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय खौसे आवगायबोयोबा खौसेयैनो सिगां लांजागोन राजनितियावबो नाथाय बे जायालासिनो दिनै बेबायदि आलदा आलदा जादों दा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफोरखौनो बिराद गाज्रि गाज्रि बाथ्रा बाहायनानै रायनाय नुनो मोन्दों आंनि खावलायनाया बेनो खुनु हान्जाखौ इसेबां गाज्रि गाज्रि बुंनो नाङा सोद्रोमथिखौ बारनानै बाथ्रा बुंनो नाङा राजनिति बा इलेक्सना मोनसे हारि बा समाज दानायनि जोबथा गान्थि नङा बे मोनसेल' गान्थि गाबोन जों जयैनो हारिनि थाखाय खामानि मावलांनांगौ समबो फैफिननो हागौ ओंखायनो सिमा बारलायनाङा रावखौबो इसेबां गाज्रि गाज्रि रावजों रायनोबो नाङा आरो मोनसे राजनितिखौ मोनसे भेलु बेस राजनिति खालामनोबा मोनसे बेसेननि राजनिति खालामनांगौबा जोङो जुक्तिजों थांनांगौ आरो निति आदर्शजों थांनांगौ बेनिखायनो एबार रायजो राजाखौ आङो खावलायदोंल' जे सैथोनि थाखाय भट हो आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय भट हो जुदि मावफुंनो हायाबा 5 बोसोरनि उनावहायनो इउपिपिएलखौबो बिदाय हो खारन मावफुंनो हायाबा इउपिपिएलखौ मालाय माने नाजावबाय थानो खिन्थु मावफुंनोथ' सुबिदा होनांगोन खाबु होनांगोन बेखिनिखौल' आङो खावलायदों बेयो ओरैनो राजनितिक खेलासो जेबो नङा बिहा बिजेपियाव थांनायनि एजेन्डाया बेसेबांबा बोसोरनि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जादों आं मैया बुंदोंमोन जे माने मा होनो राष्ट्रीय दलाव थांनायनि आगोल माने बियो सानबावनांगौमोन आरो बे
जोंनि ओनसोलारि राजनितियाव फैजागौमोन होननानै नाथाय बेखौ बुंनायनि उत्तराव बे होनदों नाथाय जे जातीयताबादि धाराजों फैनाय मानसि हिसाबै बेवहाय थांनायनि आगोल बिसोर 10 सिन्था खालामनांगौमोन आरो इमानुएल मोसाहारियाबो बेवहाय थांनायनि आगोलनो 10 सिन्था खालामबा मोजांमोन आं बेखौल' खावलायदों आंहा बुंनांगौ जेबो गैया बिसोर बिजेपियाव थांनानै जुदि गाव गावनि राजनितिनि थाखाय मोजां सिमां नुदोंबा डेट इज आप टु देम बिथांमोनखौ आङो बुंनांगौ जेबो गैया आंहा जेबो गैया आंहा जेबो दिनैसो आं गोदानै खोनादों सारा मोनसे खोथाखौ स्पष्ट खालामना होनो हागोन ना जितु बिपिएल सरकारनि समाव बिटिसिनि सिङाव आरो बिटिसिनि बाहेराव जेसेबां एमपिसफोर फैनानै थांबाय बिपिएल सरकार फैनायनि उनाव नोंथांमोना मा बेबस्था लागोन दा बिटिआर सुक्तिजों दा थारमाने मोनसे खोथा मा बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि बिथांमोना बे सुक्तिजों बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेखौ मोनफानाय जादों आरो बेनि थाखाय दा जोङो देनांहाय बिटिआर सरकार जायोबाबो आसामाव मोनसे मिनिस्ट्रिया मोनसे डिपार्टमेन्ट थागोन जे जयैनाखि बिटिआर बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो बिटिआरखौबो डेभेलप खालामनांगौनि थाखाय बबेबा मोनसे मिनिस्ट्रिया नायगोन दा बेवहाय जों ज' ज' डेभेलपनि थाखाय फैगौ समाव ज' ज' खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामो